Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिगोन गुवाहाटी इउनिभारसिटिनि जि रेजिस्टार मबाइल नाम्बार बेखौ जों माबोरै सोलायनो हायो। आं सिगांनि भिडिअआव बुंखादोंमोन जायफोरा जिअ नाम्बार होदों बिथांमोननिया प्रब्लेम गोलैनो हागौ। मानोना जोङो जिअ नाम्बाराव सोरनावबा कल खालामोबा सोरनावबासो थाङो। स' बेनि थाखायनो जोंनियाव गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय जि लगिन आइडि हरगोन बे आइडिया नोंथांनियाव फैयाबो जानो हागौ। स' बेनिखायनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ दिनैनो सोलायनानै ला भिडिअखौ नायदोंब्ला। स' माबोरै सोलायनांगौ आं बेखौ नोंथांमोननो देखायलांनि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। बेनि थाखाय नोंथांमोना गुगोल क्रोमाव थांनांगोन। गुगोल क्रोमाव थांनानै नोंथांमोना सार्च खालामनांगोन जिउ पर्टेल.in बिदि सार्च खालामबानो नोंथांनियाव नै बिदि इन्टारफेस नुजागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नै स्टुडेन्ट पर्टेल नुदोंना नैबाव नै स्टुडेन्ट पर्टेल बेवहाय नोंथांमोना थुनानै होनांगोन। बेवहाय थुयोब्ला नोंथांनियाव नै लगिन उइथ पासवर्ड एन्ड लगिन उइथ अटिपि। स' नोंथांमोना नोंथांनियाव अटिपिआ फैगोन ना फैया बेखौ माबोरै मिन्थिगोन बेखौ आं खोन्थानि। नोंथांमोना लगिन उइथ पासवर्डखौ होआलासिनो लगिन उइथ अटिपिजों ट्राइ खालामग्रो हो। दायो बेयाव नोंथांनि एप्लिकेसन नाम्बार नङाबा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै हो। आं दायो आंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै होनि। फैयोना फैया नायनि। दानिया बेवहाय केपचा क'डखौ होनानै हो। दायो जोङो लगिन खालामनोसै। लगिन खालामोब्ला नै बेयाव इन्टार अटिपि नुगोन। नोंथांनियाव मोनसे मेसेज फैगोन। आंनियाव फैबाय मेसेजआ। आं अटिपिजों लगिन खालामला मानो होनबा आंनाव अटिपिआ फैखाबाय नालाय। दायो जुदि बायसान्स नोंथांनियाव अटिपि फैया अब्ला नोंथांमोना माबोरै बेखौ लगिन खालामनो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि। स' नोंथांमोना होनांगोन लगिन उइथ पासवर्ड। लगिन उइथ पासवर्डआव नोंथांमोना होनांगोन बेवहाय नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनांगोन। ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना नोंथांनि पासवर्डखौ होनांगोन। पासवर्डआ बेवहाय नोंथांनि डेट अफ बार्थआनो जायो। नोंथांनो एगजाम्पोल होनो हाखादों नै नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनानै होबानो जाबाय। आं आंनिखौ होनानै होबाय। दायो आं लगिन खालामनोसै। बेवहाय केपचा क'ड दंबावो। केपचा क'डखौ होनानै जोङो लगिन खालामनोसै। लगिन खालामोब्ला बेवहाय नोंथांनि गासै डिटेल्सआ नुजागोन। स' दायो नोंथांनियाव जुदि अटिपि फैयाखैब्ला बे अटिपिखौ फैहोनो थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो नांगोन। स' नोंथांमोना एसे गाहायाव फैनानै नैबेयाव नुनो मोनगोन नै एडिट पार्सनेल डिटेल्स बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुयोबा नै नोंथांनि फादार्स नेम मादार्स नेम बेवहाय गासिबो नुजागोन। ओमफ्राय नै मबाइल नाम्बार गाहायाव नोंथांमोना नुनो मोनगोन। नैबेयाव नै बेखौ चेन्ज खालामबानो जाबाय। नोंथाङा सोलायनानै लाबानो जाबाय। आंनियाव दा सोलायनांगौ गैया। आंनाव बेवहाय अटिपि फैखायो। स' जायफोरनाव फैयाखै बिथांमोना बेवहाय नै गोदान थुनानै नोंथांनि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय। बेवहाय होनानै नोंथांमोना नै सेभआव होनानै होबानो जाबाय। अब्लानो बेयो डाइरेक्ट चेन्ज जाखागोन हारसिंनो। जायफोर बिथांमोना रोङामोन बिथांमोना थाबैनो चेन्ज खालामनानै ला बे साननैनि सानथामनि गेजेरावनो। मानोना जोंना एग्जामा जासिगोनानो गोदान रुटिनबो ओंखारबाय मैयासो ओंखारदों। नङाब्ला नोंथांमोना एग्जामनि टाइमाव प्रब्लेमजों फेस खालामनो गोनां जानो हागौ। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनानै हो।